खुलुमबाय स्टुडिअ' दं आं लटासपि नार्जारि। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया दिनै थामथि कनभकेशन खुंदों। फारियै 2021 निफ्राय 2022, 2022 निफ्राय 2023, 2023 निफ्राय 2024 मोनथाम एकाडेमिक इयारनि सा 3527 बारग' जाफुंसार फरायसाफोरनो फोरमानलाइ गथायनायजों लोगोसे मान बावदों। PhD, MPhil, MSc, MC, MBA गुबुन गुबुन बिफानजों MA खालामनाय BA, BCom, BSc, BPT बायदि बायदि गासैबो बिफाननिफ्राय बारग' जाफुंसार फरायसाफोरनो दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया फोरमानलाइ गथायनायजों लोगोसेनो बिमुं गथायो। हाबाफारियाव रायजोनि रायजो बेंगिरि थामहिनबा मुलुगसोलोंसालिनि चेन्सेलर लक्ष्मण प्रसाद आचार्यया बाहागो लानानै गावनि आखाइजों फरायसाफोरनो गथायनानै होयो फोरमान बिलाइफोरखौ। जेराव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर डक्टर बाबुलाल आहूजा बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि गोरायुंफोर, बिबुंगोराफोर, जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा एम पार्टिन आरो बायदि बायदि मावख'गिरिफोराबो बाहागो लायो। शांत और प्राकृतिक सौंदर्य से भरपूर इस बोडो विश्वविद्यालय के तीसरे दीक्षांत कार्यक्रम में उपस्थित होकर मुझे गौरव की अनुभूति हुई। बेटियां पढ़ेंगी, बेटियां बढ़ेंगी, इसका इस विश्वविद्यालय में एक साक्षात साकार रूप दिखा। मुझे खुशी है कि इतने सारे बच्चों को उपाधि देने का अवसर बना। बच्चों की प्रतिभा को निखारने का यह विश्वविद्यालय अच्छा काम कर रहा है। ये बच्चे निकल करके वसुधैव कुटुंबकम, विश्व बंधुत्व का भाव, वन अर्थ, वन फैमिली, वन फ्यूचर के संकल्प को पूरा करेंगे, ऐसा मैं उम्मीद करता हूँ, विश्वास करता हूँ। निश्चित रूप से विश्वविद्यालय अपने निरंतर प्रगति की ओर है, बेहतर की ओर है। बच्चों के अंदर एक अच्छा निर्माण हो रहा है। इसके लिए मैं विश्वविद्यालय को, इस क्षेत्र के CEM साहब को और उनकी पूरी टीम को भी बधाई देता हूँ कि आदरणीय प्रधानमंत्री जी जो कहा करते हैं कि मेरे पूर्वोत्तर क्षेत्रों का विकास उनका लक्ष्य है, उनका सपना है। और तेज़ी से पूर्वोत्तर और ये पूरे क्षेत्र में तेज़ी से विकास हो रहा है। अच्छा प्रयास है, अच्छा प्रयास है। जो हम कहते हैं वन अर्थ, वन फैमिली, वन फ्यूचर, पूरा विश्व बंधुत्व की बात करते हैं। पूरा भारत, पूरा देश एक है, हम तो पूरी दुनिया को एक जैसा देखते हैं। निश्चित रूप से मुझे खुशी है कि जन आकांक्षाओं के अनुसार इस क्षेत्र का भरपूर विकास हो रहा है। धन्यवाद। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव काजिगावआव थानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमियाव बर' बिजोंनि थाखाय गोदानै 2025-2026 इं मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि मुं थिसननाया जागायबाय। थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननाय जागोन। मुं थिसननाया 10 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन। रेबगान्थि आरो खाबुफोर थागोन, जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु, हस्टेलनि फरायसाफोरखौ थाखो फोरोंगिरियानो जोथोन लायो, गोहैलो फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरा उफ्रायै जोथोन लानाय जायो, HSLC आनजादाव 100% उथ्रिसारनाय, कम्पिउटार सोलोंथाइनि खाबु, इंराजि आरो हिन्दी राव रायनायनि खाबु, इलेक्टिव साबजेक्ट जेरै एडभान्स मेथ्स,
हिन्दी, हिस्ट्रि, जिअ'ग्राफि बेफोरबायदि बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन। नोंथाङाबो गावनि गथ'खौ मुं थिसन्नोब्ला 9957951216 एबा 9613400625 एबा 8638520653 मबाइल नम्बराव थोंजों कल खालामनानै सुलाद लाहरनो हागोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमिया पर्बतजरानि ITI साब डिभिजन अफिसनि सेरावनो दङ।